हेलो गोबारै आखाइ खबना हो खनसे गोबारै आखाइ खबना हो जोबोद मोजां मोसालांबाय नानिमोननिसिम रोजा रोजा जोंनि गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय जोंनि गोसोखौ गोजोन होनायनि थाखाय हेलो আমার तितागुरि इरागदाव कमिउनिटि हलाव जायफ्रा मोसानाय अखम भगालि कम्पिटिशनाव बिहु बाहागो लागोन दमासि मेला बिथांमोननि नामखौ खुंनाय होनो जादों थाखाय जोंहा प्रकाश दिनैनिफ्राय बैथुन सानथाम हाबाफारिजों बेहाय बिथांमोननि खुंनाय जादों दिनै आखायाव होदो आराम्भनि अर्थात लिस्टखौ जुने जुने डांस गिबि सान कम्पिटिशनाव बाहागो ला আমার প্রকাশ সাহেব লিস্টটো দি দিব गोबां रोखोमनि मुवा बेयाव मोननो हागोन आरो जानाय मोसाग्लांनायाव लोंनायनिफ्राय गाननाय जायफ्रा जोमनाय बाहागो लानो बिथांमोना जे मोसानो बुस्थुखौ हागोन न'आव बानायनाय जायो बेखौ बेयो मोननो हागोन गासैनिबो थाखाय गोरोंफोरनि थाखायबो एसे बेनो रोंनाय एखेबारे रोङिनि अखमि थाखायबो भगालि बिहु गासैनि मोसानायखौ अर्थात लोगो दमासि मेला नायगोन 2023 दमासिनि बेखौ नामाव खुंनाय जादों आरो बेखौ खुंदों डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन আমার क'क्राझार হিমান স্কুল डिस्ट्रिक्ट मिशन मैनेजमेंट বাইদেউহঁতে বহি यूनिट আছে क'क्राझार চবে ডান্স डिस्ट्रिक्ट কম্পিটিশনত आसाम ভাগ ল'ব स्टेट লাগিব रूरल लाइवलीहुड মই অনুৰোধ मिशन কৰিছোঁ নামটো আমাৰ প্ৰকাশ ছাৰৰ बे হাতত দি দিব नि आन्दारावहाय बेखौ खुंनाय जादों आरो दायो जायखिजाया जोंनि गामियाव क'क्राझार दानाय ब्लकनिनो लुनाय जोंनि NGO नि जोहै सांग्रां दानाय लुनाय जिउनिफ्राय मोसाग्लांनो थाखाय आङो जानाय बिथांमोनखौ लोंनाय खावलायबाय बानायनाय बे जिखुनु मुवाखौ मेथाइ बेहाय मोननो हागोन सांग्रां बेयाव जेरै दिनैनिफ्राय बे सांग्रां मेलाखौ मोसानाय दमासि मेलाखौ खुंनाय जादों मावनाय गासैयावबो जों सांग्रां बिथांमोना मोसाफैनो हागोन कम्पिटिसन नङा बेयो मोसाग्लांनाय